एबा बिथांनि भटार्सफोर बिपिएफनि भटार्सफ्रा बिदिनो नोंबां जाबां बाथ्रा गैयिनि बिना गयारि बुंनायफोरा जायाखै माने मोनसेबो मावनो हायाखै मावनो हादोंना हायाखै हिसाब नांगौबा जोंनाव लांफै कय हाजारटा सेल्फ हेल्प ग्रुपनो जों फैसा होदों आरो कय हाजारटा जोङो अनसाय बिथांखि आरो गियान सोरांखौ होनो हादों फैयै फैयै 10 बोसोर जाबाय माब्ला 10 बोसोर थांखो आन्दाजखौनो मोनासै बेयाव जोङो 10 बोसोराव सरकारबो दानो हाबाय आरो जोङो रायजो राजाफोरनो जेरैबायदि जोङो माने खोथा होदोंमोन थिग बेबायदिनो जोङो गोबां खामानिखौनो मावनो हाबाय दिनै बुंनो थाङोबा जोंनि बिटिआरनि चिफ बा जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा जोंनि आइजो माहारिनो गोबांथार माने आसनिफोर लाबोना होफैबाय बे आसनिखौ जोङो 15 बोसोर बा 15 बोसोराव बै थांनाय सरकार बिपिएफआव जों नुनो मोनाखै आरो जोङो मोनसे गिदिरथार मोनसे माने बाख्नायनांगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ जे जोंहा नै एसे बावैसो थांनाय मा थारिखमोन जोंहा जे साख्रि होदोंमोन ना UGT आन्डार ग्रेजुएट टिचार आरो PGT पोस्ट ग्रेजुएट टिचार बेयाव जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफआ जे आइजो माहारिनो 58% जोंहा आइजोफ्रा मोननो हादों होमबा मेला 42ल' जोङो फेमेल हिसाबै 58 माने 58% जोङो मोननो हादों होमबा बेयावनो मिथिनानै नायदो जोङो माबोरै आइजो माहारिखौ बांसिन रेसपेक्ट होदोंना होआखै जे आइजो माहारिखौ न'खर दानायजों लोगोसे जोङो साख्रि बाख्रियाव साख्रि मोननाय माने न'खरखौ दालांनाय फिसा फिसौखौ दालांनाय नङा होमबा दा बेयाव साख्रि मोननो हादों जोंनि आइजोफ्रा बेनो बिराद गिदिर मोनसे जोंनि आइजोफोरनि थाखाय देरगाथाव बाथ्रा दा बेखायनो आङो सासे बिमा जानानै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ रोजा रोजा साबायखर होगोन आरो बिथांनि मावथिफोर जे जोंहा एडुकेसन लाइननि बिथांमोनखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावगोन जे आइजो हिसाबै दिनै जों माने जोंखौ जे इउपिपिएल दोलो फैनानै जे इसिबां रेसपन्स होगोन बा जोंखौ सनमान होगोन जोङो साननो हायाखै जे जोंहा मोनफ्रोमबो स्किमफ्रानो आइजो माहारिनि फिसा फिसा फ्लेक्सि स्किमफोर जोंहा हमना लादो सेल्फ हेल्प ग्रुपनि जों खोथा होदोंमोन थांनाय 2020आव जे इलेक्सन केम्पेइनाव बुंदोंमोन जे मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 75,000 खरि होगोन होननानै जोङो बे 75,000खौ गिबियावनो मावनानै जागोन ना जाया बिनि ट्राइ खालामनानै जोङो 25,000 मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि होनाय जादों दिनै गैयाबाबो जोङो फार्स्ट पेज सेकेन्ड पेज होखांबाय थार्ड पेज होनो थांगासिनो दङ 20,000 सेल्फ हेल्प ग्रुपआ मोननो हाबाय दा जोंहा अलरेडि चेक इसु जागासिनो दङ बिटिआर गभर्नमेन्टआ इसु खालामगासिनो आरो बेजों लोगोसे जोंनि फिसा फिसौखौ फरायनायाव हेफाजाब बेनो जाहैबाय गियान सोरां माने जायफोरा सोलोंथाइ लाबाय थादों माने रानिं स्टुडेन्ट बिथांमोनखौ एसे गाननाय जोमनाय एबा बिजाबफोर बायनायाव हेफाजाबनि थाखाय 5,000 खरि होदों 200 मोनसे समस्थियाव 200 खरि नै दाखालिसो आरोबाव थांबावबाय सेकेन्ड पेज थार्ड पेज थांगासिनो दङ दा मोनसे समस्थियाव 200 खरि बा 40टा समस्थियाव बेसेबां जायो आरो बेनि गेजेराव जायफोरा नमिनेटेड MCLA बिथांमोननो होदों 200टा बिथांमोनाबो मोननो हादों दा जोंखौ बुंबाय थायो बिपिएफनि माखासे दैदेनगिरि एबा बिथांनि भटार्सफोर बिपिएफनि भटार्सफ्रा बिदिनो नोंबां जाबां बाथ्रा गैयिनि बिना गयारि बुंनायफोरा जायाखै माने मोनसेबो मावनो हायाखै मावनो हादोंना हायाखै हिसाब नांगौबा जोंनाव लांफै कय हाजारटा सेल्फ हेल्प ग्रुपनो जों फैसा होदों आरो कय हाजारटा जोङो अनसाय बिथांखि आरो गियान सोरांखौ होनो हादों मन्दिर मस्जिदनि थाखाय जों 2 लाख खरि होदों बेयाव खुनु जाति गस्थुनि माने फारागथि गैया मोनफ्रोमबो जाथिनो होदों गिर्जा मन्दिर मस्जिद बाथौ थानसालि ब्रह्म मन्दिर गोबांनो 2 लाख खरि बेबो मोननै पेज जाबाय एबार जों खेबनै होजाबाय होमबा मोनसे समस्थियाव जुदि 20टा 15टा
जुदि 2 लाख होयोबा बेसेबां थाखा होनो हाखो हा बेफोरखौ सिगांनि गभर्नमेन्टआव बानायाखै दा दिनै प्रमद बर' सारा बानायदों बेखौ बिथांमोनाबो मिथिगौ नाथाय बिसोरमोना बाखनायनो हाया बाखनायनो माने माबा गैया लाजियो गावसिनि खुगाजों बाखनायनो लाजियो मोजां मावनायखौ नुदों सासे सानै जाम्बा जाम्बि आइ आफाफ्रा बुङो जे मोजां मावगासिनो बिथांमोननि पार्टिनि मानसिफ्राबो बुङो जे मोजाङानो मावगासिनो दङ दिनै मानि थाखाय लोब लोब फैदों गोबां जोंनि इउ पिपल दोलोआव जयनिं जादों गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्रा हा बेफोरखौ नुनानैथ' जादों नङा होमबा दिनै बेमारफोरनिबो रगनि गोबां फिसा फ्लेक्सि स्किमफोर दङ अनसाय बिथांखि गियान सोरां आइ अनसाय बिथांखि आरो माइनाव सोरां बिथांखि सेल्फ हेल्प ग्रुपखौ माइनाव सोरां बिथांखि होनो आरो बेयाव आलारि सोरां बिथांखि बेफोरनि अनगायैबो गोबां हेन्दलुम आरो टेक्सटाइलनिफ्राय गोबां आइजोफ्रा ट्रेनिं होनानै गोबां गावबा गावनि दानो लुनो थाखाय आइजेंफोरबो मोनदों आरो गोबां रेजिस्टार खालामनाय बिथांमोननो हेन्दलुम ट्रेनिं लानो थाखाय न'ब्लां बानायनानै होदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिदिनो अमा फिसिनो दाउ फिसिनो थाखाय न'ब्लां बानायनानै होदों गोबां माने बोरमा दाउ अमा फिसिनानैबो मानसिफ्रा थांनानै थानो हायो साननो हागौ बे आब' बिनाया अमा फिसिनो रोङा आंहा गैयाबाबो हांसो 100टा 150टा हांसो फियो आं न'आव अमाया गैयाबाबो 15-20टासो थायो आंना जोंबो माने जों मावनानै देखायबासो पाब्लिकआ रोंगोन ना नङा होमबा बेखायनो आङो सानो जे साफ्रोमबो साख्रि मावनो थाखाय साफ्रोमबो लेखा रोङा साख्रि मावनोबा माने गोबां लेखा रोंनांगौ जायो गोदोनि आइ आफाफ्रा रोङाखसै दा बिनि थाखायनो बिथांमोना मावनानै जानो हायो बेफोरखौ जों होदों जोङो नाथाय जोङो